Hello friends, बरायबाय चैनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनैनि कन्टेन्टआ इलेक्शन पारपसाव लाबोदों। बेनो जाबाय जोंहा आपकामिं BTC सरकार सोर दागोन बेनि सायाव सावरायगोन। नोंथांमोना बयबो जायनोखि BTC रेसिडेन्ट्स नोंथांमोना जायफ्रा भटार्स एबा भट होनो मोनो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रा बे भिडिअखौ नायदों एन्ड हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो गाव गावनि साननाय हनायखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हायो। दा बेनो जाबाय BTC बिसायख'थि 2025 बिनि सरकारखौ सोर दागोन BPF, UPPL, BJP एबा आदार्सआ सोर दागोन बिनि सायाव जों सावरायगोन। बेनो जाबाय इलेक्शन डेट फैबाय आरो बे बिसायख'थि अक्ट'आ माब्ला एबा बेसेबां मोनबा सरकार दानो हायो एबा सोर दागोन बिनि सायाव नोंथांमोनजों बेयाव एनालाइज भिडिअ लाबोदों जाहाथे नोंथांमोना गाव गावनि साननाय हनायखौ फोरमायनो हायो। मानोना नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन BTC इलेक्शन दा फाइनालि फैनानै दा डेट मोनफैबाय आरो बेनो जाबाय नोंथांमोननि BTC ओनसोलनि बिसायख'थि एबा नोंथांमोननि इलेक्शन। दा बेनि सायाव सावरायगोन। जायफ्रानोखि भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट मोननो हायो। सो दायो जों फैबाय मोनसे BTC नि अफिसियेल वेबसाइटआव माने बे जाबाय गभर्नमेन्ट अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव मोनदों बेनो जाबाय BTC वेबसाइट। दा नोंथांमोना मिथिखागौ जे इलेक्शना गाबोन जासिगोन एबा 22 एबा 22 सेप्तेम्बराव गाबोन इलेक्शन जागोन। दा बेयाव सोर देरहागोन एबा सोर बांसिन सिट मोनोबा सरकार दागोन आरो सरकार दानो बेसेबां सिट नांगौ एबा मासि नांगौ बेनि सायाव जोङो सावरायगोन। दा बेखायनो भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन। कमेन्ट्सआव गोबां टाइपनि पार्टिनि फैगोन जेबो नङा। नोंथांमोना गाव गावनि साननाय हनायखौ जाहाथे लिरहरो। दे जियानो जा जों सावरायगोन। दायो जागायबाय। बेनो जाबाय नैबे BTC वेबसाइटआ गोबां रोखोमनि दङ। बे जेबो मेटार नङा। जि सरकार फैया माने बिथांमोना गाव गावनि पार्सनेल अफिसियेल वेबसाइट खालामो। बेनो जाबाय गाव गावनि सरकारनि सायाव। दा जियानो जा कारेन्ट गभर्नमेन्टआ जुदि थाफिनोबा बे वेबसाइटआ बेनो थागोन आरो जुदि गोदान सरकार फैयोबा एबा सोरनिबा पार्टी फैयोबा गोदान अफिसियेल वेबसाइट जागोन आरो बे जेबो नङा। बे जाखायो अफिसियेलि बेखौ जेबो मेटार नङा एबा जेबो फाजाया। दानिया जों थांसै माखासे एनालाइज खालामसै जे माबादि टाइपआव सरकार दागोन। दायो जों मोनबाय बेयाव मोनसे नोंथांमोननो मोनसे बेनार लाबोदों। बेनो जाबाय BTC इलेक्शननि सायाव डिटेल्सखौ लाबोदों। दा जोंनि BTC इलेक्शन 2025 बेनो जाबाय गासै समिति एबा कन्स्टिटुवेन्सि दङ 40था। अके माने 40 जन माने MCLA इलेक्शन गाबोन गेलेसिगोन एबा बिथांमोना माने गसंबाय आरो अके इलेक्शनाव। देन गासै जोंहा टटेल MCLA दङबा गासै 46 दङ। बिनि गेजेराव 40आल' इलेक्शन गेलेनो मोनो। बिनिफ्राय नैबे 6 जन एबा 6 जनखौहाय गभर्नरा नमिनेट खालामो। अके बेखौ जों मिथिबाय माने 40 जना इलेक्शन गाबोन गेलेसिगोन आरो अके। दा बिनि गेजेराव दा जों रिजाल्टखौ रावबो मिन्थिथ'वा जेरै BPF थांगोन ना UPPL थांगोन ना BJP थांगोन ना आदार्स थांगोन। दानिया जोंहा सरकार दानो BTC आव इलेक्शन जेनोखि गेलेदों बिथांमोना पार्टी वाइसआव गेलेदों हमना ला बेखिनि पार्टियाव। दा बे पार्टिया बेसेबां सिट मोनोबा एबा लार्जेस्ट सिंगल सिट मोनोबा सरकार दानो हायो होनोबा बेनो जाबाय 21। अके स' 21था सिट नांगोन। जाय पार्टी हमना ला BPF जुदि हारसिं सरकार दानोबा 21 सिट नांगोन आरो जुदि UPPL हारसिं सरकार दानोबा 21 सिट नांगोन। देन BJP दानोबा आरोबाव 21 सिट नांगोन आरो आदार्सआथ' बेयाव जेबो आसा गैखाया। आदार्सखौ जों रायलायबाबो जेबो नङा। दानिया मोनथाम गोहोम पार्टिया जाबाय BPF बेनिफ्राय UPPL बेनिफ्राय BJP। अके बे मोनथामजों एकदम फाइट जागोन आरो अके बे मोनथामजों एकदम फेक्टर जागोन। दानिया बे फेक्टरा खायसे माने समिति वाइसआव सोरबा BJP आरो BPF जागोन आरो सोरबा UPPL आरो BPF जागोन आरो एबा UPPL आरो BJP जागोन आरो नैबे आदार्सआ जेबो गोहोम गोलैया नैबे BTC इलेक्शनाव। दानिया हमना ला जोंहा 40था समिति दङ। अके देन जुदि BPF जुदि हारसिं 21 मोनोबा हारसिङै सरकार दानो हासिगोन। रावखौबो बेखौबो नांला BJP खौबो नांला आरो UPPL खौबो नांला। थिग बेबादिनो जुदि UPPL हारसिं जुदि 21 मोनोबा थ' BPF खौबो नांला बेनिफ्राय BJP खौबो नांला। बर्तमान UPPL आरो लोगोसे BJP एलायन्सआव दङमोन सरकारा। जुदि UPPL हारसिं जुदि 21 सिट मोनोबा रावखौबो नांला माने हारसिंनो बिथांमोना सरकार दानो हागोन। थिग बेबादिनो आरोबाव जुदि BPF जुदि हारसिं मोनोबा बिसोर मोननैखौ रावखौबो नाङा हारसिंनो सरकार दागोन आरो। दानिया सिटखौ बेसेबां मोनगोन दा मोनथाम पार्टिया सिटखौ बेसेबां मोनगोन दा बेखौ जों सावरायोबा जास्ट एनालाइज खालामनो हायो।
बांसिन फैक्टरा जाबाय बांसिन मार्जिन सीट मोनगोन जेरै हमना ला नैबे मोननैया मोनगोन आरो नैबे बीजेपीआ बारा मोननाय नङा खारन जोंनि काउन्सिलाव बारा गोहोम गोलैया दानिया जोङो मोननै बे पार्टिया बांसिन मेजरिटी सीटखौ लागोन नाथाय सोर बांसिन मोनगोन बिनि सायाव बे मोननै पार्टिजों सोर बांसिन मोनगोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय दानिया जों मिथिगौ जे सरकार दानोबा गासै 21 सीट नांगौ दानिया बे सीटखौबो मोनालायनो जुदि बे सीटखौबो मोना अब्ला मा अपसन दङ हमना ला जों नेक्स्ट बेनार नायसै हमना ला बेबायदि मोनबाय जस्ट एग्जाम्पल बीपीबा मोनबाय 15 सीट मोनबाय अके अब्लाथ' जोंहा 21 नांगौ अब्ला जोंहा 6आ बहा मोनगोन 6 खौ सोर मोनगोन अके जस्ट एग्जाम्पल जुदि बीपीबा जुदि 15 मोनबायनो अब्लाथ' हारसिं सरकार दानो हायासै अब्ला फिन खनसेबाव किं मेकारा सोर जागोन बेनो जाबाय बीजेपी तो बीजेपीआ जस्ट एग्जाम्पलसो बियो एनालाइज खालामनाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव गाव गावनि ओपिनियनखौ हरनो हागोन जुदि बीपीबा जुदि 15 सीट मोनोबा अब्ला बीजेपीआ किं मेकार जागोन अब्ला नैबे बीजेपीखौ लानानै सरकार दानो हानाय बिथांमोनहा राइट्स थायो जेरै थांनाय बाराव इपिपिएल बेनिफ्राय बीजेपी सरकार दादोंमोन थिग बेबादिनो बीपीएफ आरो बीजेपी दागोन नामा बे मोनसे कुइसन थाबाय जुदि किं मेकारा हमना ला 10 सीट मोनोबा अब्ला नेक्स्ट फैबाय आरोबाव जुदि हमना ला इउपिपिएलआबो जुदि 15 मोनबाय ओके सो 15 मोनबाय जस्ट एग्जाम्पल बे एकदम सिरियास दाला नोंथांमोना जस्ट माने एक्सप्लेन खालामदों माबायदि सरकार दायो जुदि इउपिपिएलआ 15 सीट मोनबाय अब्ला बिथांमोनाबो बीजेपीजों थाबावगोन नामा ओके सो थाबावगोन नामा जुदि बीजेपीआ जुदि हमना ला इउपिपिएलजों थायोबा बिथांमोनाबो सरकार दानो हानाय राइट्सआ दङ आरो फिन खनसेबाव जुदि बीजेपीआ इउपिपिएलखौ नांलाना जुदि बीपीजों थायोबा सो बिथांमोनाबो माने सरकारखौ दानो हायो आरो मोनसे मोजां बाथ्राबाव आरो जों मोनसे एनालाइज खालामनो हायो जुदि इउपिपिएल आरो बीपीएफ हमना ला 15 सीट मोनबाय अब्ला बिथांमोनाबो लोगो नांनानै माने सरकारखौ दानो हायो नैबे बीजेपीखौ गारनानै दा जेरैबो लामा दङ सरकार दानाया जुदि 21 सीट हारसिंनो मोनाबा एलायन्स सरकार जागोन आरो लोगोसे ओरैबादिबो जायो जुदि हमना ला सोरबा पार्टिया जस्ट एग्जाम्पल बीपीबा हमना ला 20 मोनबाय ओके 20 मोनबाय अब्ला सासेल' नांगौ सरकार दानो ओके सासेल' नांगौ सरकार दानो अब्ला बीजेपीनिफ्राय लागोन ना इउपिपिएलनिफ्राय लागोन थ' बेबो मोनसे बिग कुइसन जाबाय देन बेनिफ्राय जुदि बहाबा जुदि आदार्सआ जुदि सासे थाङोबा ओके हमना ला बेयाव जुदि सासे थाङोबा अब्ला बीपीबा हमना ला 20 सीट मोनोबा अब्ला बेनिफ्राय लानो हायो जुदि इउपिपिएलआबो हमना ला 20 सीट मोनोबा अब्ला आदार्सआव सासे दङबा बेखौबो लानो हायो दा बेनो जाबाय पलिटिक्सनि माखासे खामानि बेबादि टाइपनि जायो आरो माने माखासे आयेन दङ आरो जे लोगो जानानै सरकारखौ दानो हायो एलायन्सआव दानिया गुबै बाथ्रा जाबाय सिंगल पार्टिया इलेक्शन देरहागोन ना देरहाया बेनो जाबाय 21 सीट मोनगोन ना मोना बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो बेखौ मोनथिसिगोन रिजाल्टआ जाबाय 26 सेप्टेम्बराव ओके जेब्ला 22 सेप्टेम्बर जायो नोंथांमोननि सरकार दानाया एकदम रोखा फैसिगोन जे सोर सरकार फैगोन गोदान फैगोन ना बेनो थागोन ना गुबुन पार्टिया फैगोन नामा एबा बीजेपी फैगोन नामा तो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जे हारसिं सरकार दानोबा जोंनो 21 सीट्स नांगोन जाय 21 सीट्स मोनो बेनो राजा जासिगोन बीटीसी इलेक्शन 2025 आव दा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो जे नोंथांमोना बबेबा मोनसे पार्टिया 15 एबा 16 सीट मोनगोन नामा तो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालाम एबा 20+ मोनगोन नामा नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट्स खालाम देन लास्टलि आंनि एनालाइज खालामनायाव आंनि मोनदांथियाव आं रावनिबो पार्टि बेयाव नाम लायाखै जे सोर सरकार दागोन नाथाय आंनि मोनदांथियाव बबेबा मोनसे पार्टिया बे मोनथामनि गेजेराव ओके बे मोनथामनि गेजेराव 15 नङाबा 16 सीट मोननो हागौ ओके 15 नङाबा 16 सीट्स मोननो हागौ बे जाबाय आंनि ओपिनियन दा नोंथांमोनाबो गाव गावनि साननाय हनायखौ फोरमायदो जे बबे पार्टिया नोंथांमोना माने बांसिन सीटखौ मोनगोन बायदि एन्ड बेनिफ्राय लास्टआव भट तो भटखौ नोंथांमोना गाबोन 22 सेप्टेम्बर गोसो गोथारै नोंथांमोना जाय पार्टिखौ मोजां मोनो एबा जाय पार्टिया देरहाबा जोंनि खामानि मावनो हागोन बा जोंनि समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बेजोंनो नोंथांमोना भटखौ होनो हागोन तो नोंथांमोननि भट होनायखौ रावबो नुवा जे नोंथाङा बबेयाव होदों बाट नोंथांनि सायाव डिसिसना नोंथांनि सायाव थांखि थाबाय जे जाय नोंथांमोना पार्टिखौ मोजां मोनो एबा जाय पार्टिया जोंनि थाखाय समाजनि थाखाय ससाइटिनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन बायदि स' नोंथांमोना बेखौ सायख'नानै जाहाथे भटखौ हरो एबा होयो एन्ड बेनिफ्राय देरहासार खालामो आरो बिनि रिजाल्टआ 26 सेप्टेम्बराव जागोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दा बयबो कमेन्ट्स खालाम नोंथांमोना माखौ सरकार दागोन सानदों थ' नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम एन्ड भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो कमेन्ट्स खालामनो हायो